खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय, लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गाहाय रादाबाव दङ भारतीय जनता पार्टी (बीजेपी) नेशनेल प्रेसिडेन्ट जेपी नाड्डाखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गुवाहाटीआव लोगो हमहैदों आरो गोदान बोसोर हेपि निउ इयारनि थुब्रासे बिबारजों साबायखर बावहैदों आरो राजखान्थिनि माखासे खोथा सावरायदों होननानै मिथिनो मोननाय जादों। आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय फैगौ फेब्रुआरि दानाव अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसनआ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनो गोसोखां बिलाइ गथायगोन। बर'फोरनि गेजेराव दिनैसिम गासै मोनथाम गोरोबथा जादोंब्लाबो बेयो थोजासे जायाखै, जायनि थाखाय थांनाय बोसोरनिफ्रायनो अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसन मुंनि मोनसे बर'नि आफादा आलादा रायजो बड'लेण्ड मोनफुंनायनि थाखाय हाबा मावगासिनो दङ। थिग बेबायदिनो फैगौ फेब्रुआरि दानाव गोदान दिल्लीयाव थांनानै आलादा रायजो बड'लेण्डखौ दाबि खालामनानै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनो गोसोखां बिलाइ गथायनो थाखाय साखा-फारा जानो गासैबो मावथिफोरखौ लानानै मैया क'क्राझाराव मोनसे मावफुं मेल खुंफुंनाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे मावफुं मेलनि गेजेरजों जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम बयबो खौसेयै गोख्रों खामानि मावलांगोन होनना अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि आफादगिरि दलिन जोंब्लाव कुमार ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों। बारग' बिएलटि गायसनगिरि लोगो आफादगिरि मुंख्लं अन्थाइगोरा बड'सानि मुङाव बोसोरफ्रोमबो खुंबोनाय भारतनां अन्थाइगोरा बड'सा सनाका बुलुर बादायनाया थांनाय 9 जानुवारियाव मोजाङै जोबनानै थांबाय। खाग्राबारि जनता गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 7 जानुवारिनिफ्राय सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय बुलुर बादायनाय फाइनाल गेलेनायाव नर्दार्न रेलवे दिल्लीया एनएफआर मालिगावखौ 3-2 गेमआव फेजेनना देरहासार जायो। बे जोबथा गेलेनायखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। बिनि सिगां खुगा लाइसिखौ बेखेवनानै होयो बिटिसिएलनि बुंथिगिरि कातिराम बर'आ। देरहासार बान्थाखौ बावहरो इएम दावबायसा बर'आ। मोनसे बिखाखामथाव जाथाय जादों। गवायाव सासे बिमा सुषमा सेठआ गावनि 4 बोसोरनि फिसालाखौ बुथारदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सुषमा सेठआ गावनि मोनसे हटेलाव गावनि 4 बोसोर बैसोनि आंगो फिसालाखौ बुथारो आरो गारियाव लानानै गवानिफ्राय बेंगालुरुसिम लांनो मायनायावनो हरखाबै हमजायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला सुषमा सेठआ गावनि फिसायजोंबो मोजां सोमोन्दोआव गैया आरो बे दुखुनांथाव जाथाया जायो। हादोरनि गोबां रायजोनि गोबां जायगायावनो दासान्दि गोबां खुवा खुनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। इउपिनि लखनौआवबो गोबां बिबांनि खुवा खुनायनि थाखाय गोबां लोमजानाय, गुजुनाय आरो बायदि जेंनानि थाखाय लखनौआव फरायसालिफोरखौ 13 जानुवारिसिम बन्द' होबाय होननानै खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बोथोर बिगियाना जानुवारि दाननि 15 अक्ट'सिम बोथोरखौ बिब्दियैनो खुवा खुगोन होननानै खौरां फोसावदों। हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया मैया भाइब्रेन्ट गुजरात सामिटआव बाहागो लाहैदों आरो फ्लावार श'खौबो नायहैदों। बे फ्लावार श'आ एसियानि बयनिख्रुइबो गेदेर फ्लावार श'। बेयो 7 लाख फिट आवग्रिनानै दङ आरो बेयाव बिबारजों बानायनानै दोननाय सरदार बल्लभभाई पटेलनि मुसुखाबो दङ। चिराङाव घुस लानायनि दायाव सासे पुलिसआ हमजायो। एन्टि करापसन भिजिलेन्स टीमजों हमजादों होननानै खौरां मोननाय जादों। हमजानाय पुलिसखौ काजलगाव पुलिस थानानि सिन्टु दास होननानैबो मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला हमजानाय गारिखौ बख'ना हरनो थाखाय 10,000 रां घुस लानायनि दायाव पुलिसआ हमजायो। इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसन एबा इसर'निफ्राय मोनसे गोग्गाथाव खामानिया जाफुंबावबाय। इसर'आ फिन खेबसेबाव जारिमिन रनसायबावबाय। भारतनि सान मिशन आदित्य लुना 1आ जाफुंनायनि लामायाव दङ। बुहुमनिफ्राय 15 लाख किल'मिटार गोजानाव आदित्य लुना 1आ सौहैबाय होननानै खौरां मोननाय जादों। थांनाय साननैसो सान सिगां चन्द्रायान 3नि मिशनआ जाफुंसारदोंमोन आरो दायो गोदान मिशन आदित्य L1 सलार एक्सप्लरेशन मिशनआ सानखौ नायबिजिरगोन। आदित्य लुना 1 PSLV रकेटखौ सतीश धावन स्पेस सेन्टार श्रीहरिक'टानिफ्राय लन्च खालामदोंमोन। आरोबाव बे मिशनाव 400 कौटि रांनि गेजेरजों जादों होननानैबो खौरां मोननाय जादों। बर'फोरनि थामथि बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि आरो NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दङ आरो बे जोबथेसालियाव थानायखौ उदां खालामनांगौनि थाखाय उदालगुरि जिल्ला एबसुआ 49थि थान्दै जख'न्थाइ हाबाफारियाव सावरायनायनि हाबाफारि लादों आरो बे सावरायनायाव उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरिया बुंथिदों रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दङ आरो बे जोबथेसालियाव थानायखौ उदां खालामनांगौनि थाखाय मिरु एबसुनिसिम आरो बिटिआर सोरखार आरो मिरु सोरखारनिसिम दाबि खालामदों। उदालगुरि जिल्ला एबसुआ आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मानि गोनांथार फोसावनाय फैगौ 22 जानुवारियाव राम मन्दिरखौ बेखेवगोन आरो बे सानखालि आसामनि साफ्रोम रायजो राजाफोरखौ गाव गावनि न'आव आलारि बाथि फोजोंनो खावलायदों गिबि मन्थ्रि बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।